लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो फिन गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय जाबाय। फिन आङो भाइरेल भिडिअनि सायाव लाबोफिनबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय एसे। ओमफ्राय आंनि भिडिअनि माबायानो जाहैगोन आरोना माने बिथांमोना न'आव थांनानै माने बुजाबावबाय रायजाबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोना नायनानै लादो आरोना माबोरै बुजाखो बिदिबा नायदो आरोना। Hello, Mami. Nơi mà chị em phải mà nếu khana đến lập sao dong here. Phone number dong mấy dia. Dia, mobile ada yang ya. Mari betul. Biar pahla biar singkai. Nunggu asin je Simlania, Lungura, Mini Garasser. Ha? Kenta serang-serang kenta. Nunggu kesin nomor berapa seperti ini? Obini Lusmia. Lusmia obini. Phone number. Mengawan itu di sana pun masuk bilang. Phone number Lusmia itu ada. Tunggu. Mbak ini ser sampai segini kan sih? Ibu apa sana? Wah, kerana kami. Madrasah ni ya? Hasil bersih sini. Puni dah putih lo boleh dah. Wow, itu orang mana? Boleh lu mana sih sedang ni kan? Presiden lu kemana? Mama di sini hotel tapi sini kemana sopi hotel ni? Mana soto tatung sini? Khosa bung. Why? Mana khosa batra kan tu apa? Hotel mana sahut? Ini kita nak lagu saya nak. Khosa batra kan lah? Korban lagi ni kemana sahut? Obi lo sahut tatung siang mana sahut? One day. Obi lo sahut? Ha? Obi lo sahut? Anu mana lo sih mungkin sih ba? Apa ini? Lagi mana lo sahut? Bezak jensen naik sih kalde. No, nunggu hotel lagi ni obi lo hotel mun. Sama sih lagi ni. नंबर आरसी जाके मजा नहीं आ रहा है मजा आया भिडिअखौ नायनानै नुखाबाय ओमफ्राय जाय बिथांमोना माने उनावबो बिसोरखौ माने साप्लाय खालामबाय थानाय बिथांमोना आरोना रेडि जानानै थादो माने हमजानो थाखाय माने बिथांमोना बिराद गोख्रोङै थिरांथा लादों आरोना ओमफ्राय आफादगिरिफोराबो इनिफ्राय गामियावबो दा बोरै बुदुं नुखाबाय जानांगौ इनिफ्राय दा बिथांमोना बांसिन सांग्रां जानांसिगोन बांसिननो थाबैनो हमनानै मोनथो बिथांमोनखौ जाय बिथांमोना बिदि बुदों हमनानै हरदों बिराद गोजोननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय बिराद गोजोननाय थाबाय बिदिबा बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बे भिडिअखौ गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय।